Halo guys, नै आंनि दाउआ डेन्जार गिखाया जेबो गिखायाना गगना नै जेबो गिखाया नै ना गग नैयाव नाय नैयाव केमेरायाव नाय ओइ केमेरायाव नाय ओइ नि ओइ केमेरायाव नाय ओइ नि रायलायब्रा दे कक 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 होन कक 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 होन खाथारा ओइ गाबाबो डेन्जारसो खाराबो ना ओरैबायदि आंनि दाउआ मा लोखि जा लोखिखाबालाय आंनि दाउआ ना गग नैयाव नाय केमेरायाव नै केमेरायाव नाय नायब्रा हाय नाय केमेरायाव नाय नै लोगोफोर आंनि दाउआ जि मोजांखा गिखाया रब्रा खारनाङाब्रा फटक लादों फटक नै भिडिअ खालामदों भिडिअ मिथिबाय नै भिडिअ खालामदों नोंखौ भिडिअ आं दे खारनाङा दे नै गिखाया ना नै गिखाया ना गग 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 गिखायाबालाय ना बालाय ना गिखायाबालाय ना दा सोरनिबा दाउआ बेबायदि थायो आंनि दाउआ थायो नुवाखै ना निहाय नायब्रा केमेरायाव नाय मबाइलाव नाय नैयाव नाय नैयाव मबाइलाव नाय मबाइलाव taman दाना जादों माथो नोंनो taman दाना जादों माथो नोंनो taman दाना जादों माथो नों या सियावबो एकदम मानसिया जेराव उन्दुयो बेयाव थांना थायोब्ला मबाइल नायबाय थालै नों जिराय दे जिरायबावोसो नुदों सोरनिबा दाउआ बिदि थायो जिरायबावोसो ना गग गरम नांदों बहाबो मोनदों नोंसोर बेबायदि दाउ सि दाना जाखादो ब फाख्रि थाङै फाख्रि माइखौ फोजोबदों नामा ब्रा इसोरलाय हाय गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय होनदोब्रा दे हाय गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय होनदो दे होनदोब्रा कक दे गसंदो दे गसंदो हा गावदो मानि गावनो गोथैबाय थांनोसै ना थांनोसै कक
kok. Bro. Ikan atau berkah. Mani kau nung kiri. Ini bisa nih.